सोरांबानो एनआइए आरो सीआईडीआ एक्स एनडीबीफोरनि थाखाय नोजोर नामा? सोरांबानो एनआइएनि कर्ट सीआईडीनि कर्टआ एक्स एनडीबीनि थाखायल' नामा? दिनै सोरांबानो दिनै फरेस्ट बरुवानि दिनै ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनाय खोनायो बिथांमोननि थाखाय दिनै एनआइए आरो सीआईडीआ नोजोर गैया नामा? जोंनि बर' माहारिनि बिर जोहोलाव एक्स एनडीबीफोरनि थाखायल' एनआइए आरो सीआईडी नामा? आलफाफोरनि थाखाय बिथांमोना आयेन गैया नामा? जोंनि एक्स एनडीबीफोरनि थाखाय सोरांबानो साजा एनआइए आरो सीआईडीआ बिथांमोना जोंनि बर' माहारिनि बिर जोहोलावफोरखौल' बिथांमोना मेगन दं नामा? आलफानि थाखाय बिथांमोना मेगन गैया नामा? गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा। आं दिनै बेसेबांबा जोंनि बर' हारिनि गेजेराव सानफ्रोमबो गावनि गथ' गथायनि थाखाय सिन्था भाबना, गावनि हारिनि थाखाय जोंनि माहारियारि आफाद, जोंनि बर'नि माखासे आफादफ्रा गावनि आंगो लोगोफोरनि थाखाय सानफ्रोमबो सिन्था धारना जानो गोनां जायो। बिनि थाखायनो आं दिनै जाय एनआइए आरो सीबीआई एनडीबी आरो बर' हारिनि थाखायल' बे सीआईडी कर्ट एनआइए कर्टआ बर' हारिनि थाखायल' नामा? आलफानि थाखाय नङा नामा? आलफायाथ' दिनै म्यानमाराव थानानै, चाइनायाव थानानै, बांलादेशआव थानानै, गुबुन गुबुन हाजोआव थानानै दावहा नांगासिनो। अब्ला दिनै एनआइए सीआईडी बिथांमोनखौ माखासे साजा होनांगौआ बिथांमोननि माखासे जायफोर बिथांमोनखौ बिजिरनांगौआ सोरनि दायथ'? नाथाय बर' हारिनि जायफोर जोहोलावफ्रा हारिनि थाखाय बेसेबांबा सोमावसारबोनानै एक्स एनडीबीनि बिथांमोननि थाखाय दिनै एकर्ड जाखांनायनि उनाव मानो बिसार? अबे बुहुमनि गेजेराव, अबे स्टेटनि गेजेराव माखासे बिसारखौ, माखासे एकर्डनि उनाव बेबायदि माखासे साजा फोसावबाय थानायखौ गले गले नुदों? सोरांबानो सोरखौबा साजा फोसावनाय, एनआइए आरो सीआईडी कर्टफ्रा बिथांमोननि कर्टआ एनडीबीनि थाखायल' नामा? बिथांमोना आलफानि थाखाय नंगौना नङा? आं दिनै बर' माहारिनि गेजेराव, बर' रायजो राजाफोरनि खाथियाव, साफ्रोमबो रायजो राजाफोरनि खाथियाव आं मोनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं मोनसे सोंलु खालामो। मानो होनोबा सोरांबानो एनडीबीनि साजा फोसावनाय, सोरांबानो एनडीबीनि न'खराव गाबगु जोंनि बर' समाजनि गेजेराव बेबायदि माखासे आयेननि सायाव होबथाग्रा आरो बुंग्रा दंना गैला? 29 थारिख खालि आबसुआ मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लादों। बे सोमावसारनाय हाबाफारियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खावलायो साफ्रोमबो बर' रायजो राजा, साफ्रोमबो एक्स एनडीबीफ्रा, सोरबा आबसुआल' नङा, 29 थारिख खालि एनडीबीनि एनआइए आरो सीआईडी एक्स एनडीबीफोरनि सायाव सरकारनि खाथियाव मोनसे लामा सुरनाय आरो क'क्राझार जिल्लायाव मोनसे बे धरना हाबाफारि लादों। बेबायदि हाबाफारियाव बयबो रायजो राजाफ्रा लैहोर एक्स एनडीबीफ्रा लैहोर हेफाजाब होयोब्ला, मेहेरगोनां बयबो जुदि बाहागो लायोबा सरकारनि खाथियाव गोख्रोंसिन खुद्रिनाय हाबाफारिया साबसिन जागोन होननानै आङो आसा खालामो। बिनि थाखाय 29 थारिख खालि आबसुनि बे हाबाफारि लानायाव बयबो रायजो राजा एक्स एनडीबीफ्रा लैहोर जुदि हेफाजाब लायोबा जोंनि एक्स एनडीबीफोरनि जोबथेसालियाव थानाय आरो एक्स एनडीबीफोरनि केसनि जेंना आरो माखासे मुंख्लंफोरनि जेंना, जायफोर थांनानै न'खर दानाय बिथांमोननि जेंना, मोनफ्रोमबो केसनि जेंनानि सायाव आबसुआ मोनसे हाबाफारि लादों। बेबायदि हाबाफारि लानायाव जोंनि एक्स एनडीबीनि साफ्रोमबो जोहोलावफोरखौ आरो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा आबसुनि बे हाबाफारियाव बाहागो लायोबा साबसिन जागोन होननानै आं आसा खालामो। बेबायदिनो जोंनि बर' माहारिनि गेजेराव जायफोर हारिनि थाखाय सोमावसारदों, जायफोर जोबथेसालियाव आलाय सिलाय बोसोर थानो गोनां जादों, बिथांमोननि जानानै जाहाथे बयबो हेफाजाब होयो होननानै आसा खालामो। बिनि थाखाय जोंनी बर' माहारिनि बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा मा बुंखो एसे खोनासंलांदो। एनडीबी सदस्यসকলক তেওঁলোকক হিয়াৰিং আৰু ট্ৰায়েলৰ নামত হাৰাশাস্তি প্ৰদান কৰা, মানসিক আৰু বিভিন্ন প্ৰকাৰে তেওঁলোকক হাৰাশাস্তি কৰাত হিয়াৰিং আৰু ট্ৰায়েলৰ নামত
দৈনন্দিন এই প্ৰক্ৰিয়া চলি আছে আৰু এই প্ৰক্ৰিয়াটো NIA যি মানে এজেঞ্চি আছে তেওঁলোকে বন্ধ কৰিব লাগে কিয়নো শান্তি প্ৰতিষ্ঠা হ'ল শান্তি চুক্তি হৈ গ'ল আৰু শান্তি চুক্তি হোৱাৰ পিছতো প্ৰাক্তন NDB সদস্যসকল যিসকলে অস্ত্ৰ শস্ত্ৰ জমা দিলে যিসকলে শান্তি চুক্তিত আবদ্ধ হ'ল আৰু শান্তিৰ স্বাৰ্থত যেহেতু চুক্তি ইয়াতে স্বাক্ষৰ হৈছিল তো ইয়াৰ কাৰণে শাস্তি প্ৰদান কৰা আৰু দৈনন্দিন হিয়াৰিং আৰু ট্ৰায়েল চলা এইটো বন্ধ কৰিব লাগে আৰু এই বন্ধ কৰা দাবীত আমি কেন্দ্ৰীয় চৰকাৰক আমি আহ্বান জনাইছোঁ আৰু এই দাবীটো ৰাখি পেলাই আমি 3 ঘণ্টিয়া 29 মে তাৰিখে क'क्राझाराव আমি ধৰ্ণা কাৰ্যসূচী ৰাখিছোঁ भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय नैबे फैगौ मे मासनि 29 थारिख खालि बयबो लैहोर लैहोर हेफाजाब होयोब्ला जोंनि बर' माहारिनि बिर जोहोलाव EX Ndfbफोरनि थाखाय बयबो हेफाजाब होयोब्ला सोरबा आबसुल' नङा बयबो जोंनि बर' माहारिनि जायफोर बर'फोरनि माखासे जोहोलावफोरनि थाखाय हेफाजाब होयोब्ला गाबोन सोरबा हानजाया जुदि EX Ndfबफोरनि थाखाय आन्दोलन खालायोबा बेहायबो जों हेफाजाब होगोन बिनि थाखाय 29 थारिख खालि बिथांमोननि आबसुनि जिबायदि हाबाफारि लानाय बेहाय जों थांनो नाजागोन आरो थांनो हायोब्लाथ' जों गोसोआव मोजां मोनगोन आरो बेबायदि हाबाफारि लानायखौ अरायसम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आं जासिहरो नाथाय जों माखासे NIA आरो CID एकर्ड जानायनि उनाव दिनै मानो सोरांबानो साजा नाथाय आलफायाथ' दिनैसिमबो एकर्ड खालायाखै बिथांमोनाथ' सिगां हमजानाय बिथांमोनाथ' बोसोर माखासे बिथांमोननि बोसोर सिगां बिथांमोनाबो अबेबा जायगायाव बमा बेरफुहोनाय अबेबा जायगायाव मानसि गावनाय बेबायदि बिथांमोननि सायाव केस दंमोन नाथाय बिथांमोनखौ मानो NIA आरो CIDआ नोजोर होआ बिथांमोना दिनैनि समावबो चाइना म्यानमार बांलादेश गुबुन स्टेटआव बिथांमोना थाखुमानानै दावहा नांगासिनो दं अब्ला बिथांमोनखौ जायफोर फरेस्ट ब्युर'नि आगदा आखि बिथांमोना सिक्सफायाराव दं बिथांमोनखौ दिनै MLA मिनिस्टार बायदिसो दिनै आर्मी पुलिस गार्ड होनानै आरो सोरबाफोर मालाबा हमजायोब्ला बिथांमोना आसाम पुलिस इन्डिया आर्मी बिथांमोना हमनानै सिक्सफायार केम्पआवसो गथायहरो अब्ला दिनै बेसेबां रोखा बर' हारिनि मेगनाव दिनै माबायदि बिथांमोना हाद्रि बाला सारनानै होदों बै समाव जेब्ला जों नुदोंमोन NDB आफादखौ हमनो मोनोबा इनकाउन्टार जोबथेसालियाव नाथाय आलफानि सोद्रोमाफोरखौ हमनो मोनोब्ला बिथांमोना गावसिनि माखासे सिक्सफायार केम्पआवसो गथायना हरो अब्ला बर' हारिनि थाखाय CID NIA आरो इन्डिया आर्मी आसाम पुलिसा बर'नि EX Ndfबफोरनि मोदोमावसो गुलिखौ नुयो आलफानि मोदोमाव गुलि नुवा नामा बिथांमोना बर' हारिनि सोमावसारनायाल' बर' हारिनि आखायावल' सिलाय दं नामा आलफानि आखायाव सिलाय गैया नामा बिनि थाखायनो आं साफ्रोमबो बर' माहारिनि गेजेराव नैबे 29 थारिखआव 29 थारिखआव बयबो बाहागो लायोबा मोजां जागोन आरो बेबायदि हाबाफारि लानाया मोजां जादों बिनि थाखायनो दिपेन बर' सारनि बुंनायखौ रोखा स्पष्ट खोनाबाय सोरबा आबसुल' नङा गुबुन आफादा जुदि EX Ndfबफोरनि थाखाय बर' माहारिनि माखासे सिमा बारायनाय बर'नि जेंनानि थाखाय जुदि आन्दोलन खालायोबा बयबो हेफाजाब होलायनाया मोजां जोंबो हानायमानि मोनफ्रोमबो आफादखौ हेफाजाब होनायनि थाखाय सोरबा दिनै EX Ndfबफोरनि थाखाय दिनै माथो होयोब्ला साफ्रोमबो EX Ndfबफ्रा माथो होफानाया मोजां साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा हेफाजाब होनाया मोजां आरो बेबायदि माखासे सरकारनि सायाव खुद्रिनाय आरो सरकारनि खाथियाव फोरमायनाय सरकारनि खाथियाव बिथांमोननि थाखाय खावलायनाया बे साबसिन आरो हामसिन होननानै जों बुंनो हायो बेबायदि हाबाफारि लानायाव जोंनि राजनीतिक हान्जा बिथांमोना माखासे बिथांमोननि जिबायदि हाबाफारि लानायाव साफ्रोमबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा फैनो हायाब्लाबो अफिसियेलि खामानिफोरखौ हेफाजाब होलायनाया मोजां होननानै आं आसा खालामो बेखिनि भिडिअखौ लाना फैदोंमोन आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जायोब्ला साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि खाथियाव आखाइ खबजबनानै आं निमाहा बियो